बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब जोबथा अपसनसिम जोबथेसालिनिफ्राय उदां अख्रां फारसे लाबोनो थाखाय जुजिलांबाय थागोन। बे बाथ्राखौ सोर बुंदों? थारैनो नोंथांमोना मोनथिनो लुबैदों जानांगौ जे बे बाथ्राखौ सोर बुंदों आरो सोर जुजिगोन जोबथा अपसनसिम थामहिनबा जोबथा बुब्लिसिम जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय सोर दैदेनगिरिया बे समाव बुंथिदों। नोंथांमोना मिथिगौ जे गोलाव समनिफ्राय जे बर' हारिनि थाखाय संग्राम खालामनाय दावहारु बारग' एनडिबिफोर बे एनडिबिफोरा गोलाव सम जोबथेसालियाव थानांनाय जे बारग' एनडिबिफोर बे एनडिबिफोरा दिनैसिमबो उदां अख्राङाव फैयाखै। नोंथांमोना मिथिगौ जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा बायदियै गोबां सुबुंफोरानो मिजिं थिदोंमोन जे बिटिआर गोजोन गोरोबथा बायदियै बारग' एनडिबिफोरनि जे केसफोर बे केसफोरा थामहिनबा बे समाव जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैगोन। नाथाय बे समाव बे सिमाङा जाफुङाखै आरो थिग बेबायदिनो बे समाव नोंथांमोननो जे फोरमायनो नागिरनाय थामहिनबा जायखिजाया जोबथा अपसनसिम जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय नाजालांबाय थागोन होननाय बाथ्राया बेजोंनो सोमोन्दो गोनां। नोंथांमोना मिथिगौदि मैयानि सानाव सुप्रिम कर्टआव बारग' एनडिबि थामहिनबा एनडिबिनि गायसनगिरि बिथां रन्जन दैमारिजों लोगोसेनो सिबिआइ केस नांनाय बिथांमोननिसिम बा बिथांमोननि जे बेल हेयारिं दङमोन आरो बे बेल हेयारिंआ बे समाव जाफुंसाराखै। बे जाफुंसारिखौ लानानैनो बिथां अनजलि दैमारिया बिथाङा गावनि बिदाखौ बे समाव जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय जायखिजाया जोबथा अपसनसिम जुजिलांगोन होननानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा मा बुंदों नोंथांमोननो बे समाव फरायथिना होनो थाखाय आखायाव लादों। बिथां अनजलि दैमारिया गावनि फेसबुक पेजाव बिथाङा लिरदों दिनै सुप्रिम कर्टआव जालांनाय बेल हेयारिंआव आदा नाब्लामोननो बे समाव बेल एट दिस स्टेज होनो हाया होननानै राय होबाय। जायखिजाया जोबथा अपसन थानायसिम जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो नाजालांबाय थागोन। रायजो राजा नोंथांमोननि अननाय बोर आरो आरजनि थाखाय गोरबोजों साबायखर बावहरबाय। बिथाङा बेफोरबायदि होनानै रायजो राजाफोर आरो बिथाङा गाव जुजिलांनायनि जे बाथ्राखौ फोरमायथिनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा समाजारि बिजोङाव लिरदों जे बे समाव बारग' एनडिबि थामहिनबा रन्जन दैमारिजों लोगोसेनो थानांनाय जे सिबिआइ केस नांनाय जे बिथांमोननि जे बेल हेयारिं बे बेल हेयारिंआ मैयानि सानाव बा दा समाव बेफोरबायदि जानाय नङा होननानै राय होदों आरो बे राय होनायखौ बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोबथा अपसनसिम थामहिनबा जायखिजाया जोबथा अपसनसिम बिथां गेदेमा रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नो थाखाय जुजिलांबाय थागोन होननानै बिथाङा बुंथिदों आरो बे समाव बर' रायजो राजाखौ बिथाङा साबायखर बावदों जे बे समाव बिथां गेदेमा रन्जन दैमारिनि जानानै बिथांखौ उदां अख्रां लाबोनायनि थाखाय आरज गाबनायनि थाखाय बिथाङा गोरबोजों साबायखर बावदों बिथां डक्टर अनजलि दैमारिया।